Mai जों दिनै कायसा जरुरी मिटिं मासुखा सिनि बिश्रामगंज बाजाराव सिनि जे एन्टायर सिनि बरक दं माने ओ एरियानो इनक्लुडिं खायै इभेन सिनि आमतली बिसि ताई गानागिनि जे पदनगर बास्तली दिसुटा अंश अम हाई प्लेस दङ तैनै डिमार्केशन खाई दङ जे ओ जागाव नगर पञ्चायत खायनाय माने बिश्रामगंज एरियानो बनि बागै जों दिनै जरुरी मिटिं मासुखा বিশেষ খাই आं सानानै मुसुङो যারা তাবক বিজেপি আই50 খাই দনে তাকক তাই বুকजों नगर पञ्चायत सिनि एडिसि एरियानो যদি नगर पञ्चायत যদি खाइखे हांके आबो सिनि बागै बेलेखाना हामयागनाय सिनि जों साइमानो नुगुइ दङ जों दिनै सिनि बरक ओ एन्टायर एरियाव बेलेखानो सिनि बरक बाङै दंखारो बरक बां माने बागै सिनि बरक ব্যবসা खाइ दङ दिनै ব্যবসা बानिज्य खाइ सिनि बरक दिनै नु खुंसालगै दङ अमनो नुगुइनै केबो काहारा किन्तु मकल कियरि दंखा बनि बागै तिनी अमनो एडिसि सबाय नगर पञ्चायत खायनाय माने मनो त सोंमानि यानो बनि बागै सों विशेष सबानि बागै सों तिनी अरो kokchap लाइखा बसकांनि सालो सों डीएम डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट डेपुटेशन राय सों सिनि हाई लेवल सिनि बुबाग्रा बाय सों कक सालायनाय अ बेपरनो तुइ बुबाइके जुक्तिबद्ध खायनाय अ डेपुटेशन रइनाय सों बाइके अमनो आतक्रि नारकमान कारण बिश्रामगंज ताबो सबसे अ जागा मिश्र बसति अ जागाव सिनि बरक दिन बाय दिन अ जागाव तिनी जों दे बाय दे जों अ जागा तिनी उन्नति दङ सिनि बरक एजुकेशन बारि दङ आबो कोनो बंशनि बरक अमनो नुगुइनो मकल बरक कियरि दंखा बनि मकल कारण बिश्रामगंज